साया लोंदो बाबा आंनो हिनजाव नांगौलै हाबाब नों बायदि जोलैनि बहा हिनजाव मोननांगौ जाखोलै आंलाय आंनो नांथारगौलै बाबा होफैहाय होफै बहानि मोनना होफैयो होफै नैलै बाबा नों बेबायदि असदा ड्रेसखौ मानो गानोब्रा हे बाबा हाबे फोथा आरो लिपस्टिकखौ फोनाबाबो जायोमोन ना नोङो हे बाबा दायसो लागारगारगोनलै आङो जोलैफोरा मोजां जागोन खोमा बाबा आरो मामा आं रां हरनो थाखायनो एफा दावराव फै नोंसोरो साला फाफिनाब्ले गोदोनिफ्रायनो नों आंखौ साला मारै सिबोगासिनो दं ओरैनोबा आंहा साला रां गरसेबो गैया पाफि बेलदां फिसाखौ मानोथो जोनोम होआ बेखौनो गियोबा हाबाब मासां असुदा गियानब्रा नोंसोरनालाय ओइ बेटा हायोबा सासे गथायनांगौलै नोंखानो आयै आं गैलालै बेयाव दा मोनायावसो फैनोसै आं आयौ मा बुंदा गुन्दै सोलाग्राफोर बेबायदि गियाननिफ्राय दा सोलायखा बिनिफ्रायनो बिसि गाम्बारिया मा मोनदों बे आं लाबोनायखौसो लाबोनाय नङाब्ला ओरैनो बोरैना थासिगोन सालिया दाबा थौ जोंहा बथलसे लोंलायनोसै बाजै मोनावलै नङा माथो जोंहालाय बाबसाय बेटाखा आरो माथो बाव ओइ सासेया बिमासाय फिसा बहाबानिफ्रायसो लाबोफानाय नामाथाय थौ जोंहा लोंसै हमना लालै नाब्ले ओइ नाब्ले न'आव दंनाया जाखोब्रा ना बहाबासो लाइन मोरहैलायबाय नाब्ले माथो जालायखो बेलदां आयु मासे गोसाब्रा रावफोरालाय सानफ्रामबो दावरावल' खालामबाय थायो बाराबा गुबुनजोंसो ब्लद खारथारगोन आंलाय ओइ देखो आं सानखादोंमोन बिमान गिदिरखौनो लाखागोन होननानै दा जामारबायना जामारबायसो आं दिनै जोबोद गिदिर खामानि मावनो थांनो नागिरदों बै मोन्दांनायाव थांनानै मोन्दांखौ हख्लायहैगोन आं दिनै जाला आंनि फिसाजोंजों आरो नोंजों लाइन मारिदोंमोन ना हाबाब मा रावसा गैबाय बेलदां ना आरो दा गेलदांदां जाना फैबानो जाबाय नालाय बियो Hei, saya sendiri nggak sih? Ini sangat disana aku. Nagle gaji bisnisnya kerasa macam itu. Kok saya tergilir? Hei, hangla. Apa masa gue biang bisa lakukan mana bunuh lagi tuh Mami, kok gua pernah usia lo? Mai đang nắng. beldang bisa Itu ini mereka rada kau mau orang itu. Nih, salah. siap sobat Gendong kadang. Hang kamu baik bima? Hang kemarin saya balik moonbay ada kasih saya ngalih mak kita tak buka Oh, nih, beliau munda-munda tangan ini punya semua cycle yang super buku ya. Tuh, kamu kayak ini. Koi